नोंनि न'आव 5 बोसोर सिगां खुलुमबाय रायजोफोर आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोथानि रावनोबो दाखिन्था खिन्थु सिरि सिरि खोन्थानि आं थांनाय बिटिसि गभर्नमेन्टखौ दानाय बे थांनाय 5 बोसोराव फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानो हानाय मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि न'नि लांगोनायाव थांनानै एटम बमा गावहैदों स्काई शट बमा गावहैदों आरो सोर गावहैदों मानि थाखाय गावहैदों बेनि आन्दोआवबो माखासे जारिमिन दं ओरैनो गावहैयाखै दा बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेल इस्यु खालामनाय आरो नन पलिटिकेल एंगलजोंबो गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दों दा बे समाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि देग्लाय बैसागोआव दुम फेरेरे खन्थाइनि खन्थाइगिरिनि मुङा मा जोंनि सरखार नोंनिल' गोबां फेरेंगा बे आंखौ नासयदों नोङो फै बुलायमा मोननै उनाव गांनो जों बयबो बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्सफोर दङ गेदेमाफोर दङ गासैखौबो जोङो सन्मान होनांगोन जों गासैखौबो रेसपन्स खालामनांगोन नाथाय माखासे समफोराव माखासे सिचुएशनफोरनि पइन्ट्सफोरखौ लानानै जोङो सोंथिबो खालामलांनांगोन आरो माखासे पइन्ट्सफोरनि बाथ्राखौ लानानै जोङो सावरायनांगोनबो दान्थे बिदान्थे खालामलांनांगोनबो पइन्ट्स टु पइन्ट माखासे बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामलाङोब्लासो जोंनि गेजेराव सलुशना फैयो समानथिनि मोनसे फिननायखौ जोङो लाबोनो हायो दिनै थांनाय 5 बोसोराव फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानो हानाय मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङाबो बर' माहारिनि थाखाय गोलाव सम स्ट्रागल खालामबोनाय बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनाय सासे बर' माहारिनि गोख्रों दैदेनगिरि जों सन्मान होयो जों बरायो जों रेसपेक्ट खालामो नाथाय बे थांनाय 5 बोसोराव जेब्ला बिथांमोना बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ रुलिं खालामलांदोंमोन दिनै बर' माहारिनि सासे एसेबां गेदेर मेलेमजिबि लिडार जानानै गावसोरनि पलिटिकेल माखासे पावारफोरखौ मोननाय लोगो लोगोनो बर' माहारिनि माखासे आबहावानि सिस्टेमफोरखौ डिस्ट्रय थेर बेथेर खालामनो नाजानाय माखासे बिबुंथि होलांबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बै बिबुंथिफोरनि माखासे बिबुंथिफ्रा रेकर्ड दङ ससियेल मिडियानि गेजेराव भाइराल जाबाय थानायखौ जों नुनो मोनो जेराव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा जे बिपिएफ हानजाया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ जुदि सालायोबा दायोब्ला बिटिसिआव फिन ब्लाडशीट जाफिनगोन माबोरै एसेबां कन्फिडेन्टलि बेफोरबायदि माखासे जाथावथारै मेसेजखौ जों बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनि गेजेराव होनो हाखो सासे एसेबां स्ट्रं मेन्टेलिटी सासे गोख्रों दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बेफोरबायदि गनायजाथावै रावफोरा ओंखारनाङामोन ना बेफोरबायदि गनायजाथावै रावफोरखौ जोंनि सिगाङाव फोरमायनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजादोंमोन नामा गावसोरनि माखासे पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थांखि लादोंमोन नामा नाथाय बेनि उल्था जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो आनखि थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बिथांमोननि दैदेननाय माखासे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेराव जों बर' माहारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि गोथां जारिमिनफोरनि बाथ्राखौ एरखां पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय जों बारंबार नुबाय थादोंमोन बेनिनि गेजेराव 2008 मायथाइयाव जालांनाय जा कनफ्लिक्ट 2012 मायथाइयाव जालांनाय जा कनफ्लिक्ट बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुरखां जोंनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि माखासे गोथां आबहावाफोरखौ गुबुंले खालामनो नाजानाय बे माखासे मेसेज होबाय थानायखौ जोङो पलिटिकेल एंगलनि गेजेरजों नुबाय थादोंमोन दा बेफोरबायदि माखासे मेसेजफोरा
बेफोरबायदि गोख्रों गोख्रों दैदेनगिरिनि खुगानिफ्राय ओंखारथावनाङा मिथिबाय बेफोरबायदि रावा बेफोरबायदि सोदोबा बेफोरबायदि गेदेर गेदेर इंटेलेक्चुअल स्ट्रं मेंटेलिटी लिडारफोरनि खुगानिफ्राय मालाबाबो ओंखारथावनाङा दा दिनै जायफोर रावफोरा बेफोरबायदि एसेबां गेदेर मेंटेलिटी स्ट्रं मेंटेलिटी गोनां लिडारफोरनि खुगानिफ्राय ओंखारदों अब्ला बेफोरबायदि लिडारा जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेशनफोरखौ लाफानानै आपकामिं इयुन जेनेरेशनफोरखौ लाफानानै माबोरैहाय मोजां लामाखैजा आवगायलांहोनो हागोन बिसोरलाय मालाबाबो हाया आरो बेफोरबायदि लिडारफोरानो गावसोरनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय माखासे थांखिफोर मोननो लुबैनायनि जा मोनसे हाबिलासफोर बे हाबिलासफोरखौ जाफुंहोनो थाखायनो बिसोरो जोंनि बर' हारिनि माखासे इयुथ जेनेरेशनफोरखौ बिसोरो इउजलेस खालामबोदों दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ जोङो स्ट्रंलि साननांगोन आरो बुंनांगोन जे जों बर' माहारिनि जायफोर इयुथ जेनेरेशनफोरा गावनिखौल' मिथिग्रा गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरनि सामसागिरि जानानै दिनैनि बे समसिमहालागैबो सिथाबनानै खामानि मावगासिनो दङ बैसोर अहंकार गोसो लिडारफोरनि बिथोन बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ बै लिडारनिफ्राय आनज्रायनानै फै गावबा गावखौनो दिनै सुद्रायनानै ला मिथिबाय नङाब्ला फैबाय थानाय माबा मोनसे समाव बेसेबांबा गोथौ हाखराव गाब्र'हैनांगौबो जानो हानाय जेराव थांनाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों अब्ला एसे साननानै नायदो दिनै बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा बुख्रुब सुख्रुब होसोलायनायनिसो नामा आरो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ दिनै एसेबो मान होनो रोंला नामा गावबा गावनि पलिटिकेल सिट पावारनि थाखाय बुख्रुब सुख्रुब खालामहोनानैब्लाबो माने सिट पावारखौ मोननो नाजानाय खनबैसे सानबैसे आरो बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया जाहैबाय मा थांनाय 5 बोसोरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एमान गोनां रनजित बसुमतारी बिथाङा 2025 बे थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मोननै बियाबाव बिजाथि महरै बिथाङा गसंदोंमोन नाथाय मोननैबो बियाबाव बै मोननैबो समस्तिनि मानगोनां रायजो राजाफ्रा मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ एखेबारे गाज्रियै फेजेननानै मोनसे सोमोनांथाव जोंनि सिगाङाव दिन्थिफुंदों साननानै नाय मोननै बियावनिफ्राय खमसे खमथ' रायजो राजाफ्रा एसेबां मोजां मोननायमोनब्ला दिनैयो मोनसे बियाबाव देरहाथारनांगौमोन नङा होमबा दिनै बेनो फोरमान गावनि माखासे बुंनाय बाथ्राफोरनि जा मोनसे केरेक्टार बै माखासे बाथ्रानि केरेक्टारफ्रा रायजो राजानि गोसोखौ दुखु मोनहोदों जायनि थाखाय मानगोनां रायजो राजाफोराबो बेखौ खिथेर महरै थांनाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मोननैबो बियाबाव मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ थोंजोङै फेजेननानै जोंनि सिगाङाव दिन्थिनानै रोखा फोरमान होबाय दा दिनैयो मालाबा समाव फेरेंगाजों रुजुनानै बाथ्रा बुङो मालाबा समाव दाउ गोसोम फेरेंगाजों रुजुनानै बाथ्रा बुङो दा सोरखौ रुजुनानै बाथ्रा बुङो बेखौ गोदानै एग्जाम्पल होनानै बाथ्रा बुंनांगौनि जेबो दरखार गैया दा दिनै जों बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदिनो माखासे लिमिटेड 6-7 लिडारफोर दङ जायफोर लिडारफोरा मालाबा समाव बुङो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफनिया सोरबा बिजेपिनिया सोरबा आदार्स पलिटिकेल पार्टिनि वर्कार्सफोरा मेम्बार्सफोरा जेबो सुबिदा स्किम मोना होननानै बुङो दा दिनैयो बै माखासे लिडारफोरा जाय लिडारफोरानोखि बेफोरबायदि गनायजाथावै बाथ्राखौ बुङो बेफोरबायदि लिडारानो थांनाय मोनसे समाव जों बर' माहारिनि थाखाय बर' माहारिनि सेपारेटिस्ट बड'लेण्ड उदांस्रिनि थाखाय संग्राम खालामबोनाय दावहा नांबोनाय नाथाय दिनै बिसोरो गावबा गावनि बे साधारन पलिटिकेल पावार मोननाय लोगो लोगोनो बर' माहारिनि गासैबो बेसेननि माखासे सिस्टेमफोरखौ बिसोर बावगारनानै गोसोबायदि बाथ्रा बुंनाय गोसोबायदि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बर' फिसाफोरखौनो गावस्रा होनानै दोननो नाजानाय माखासे डार्टि गाज्रि थाखोनि पलिटिकेल षड़यन्त्रखौ जोङो बांसिनै बे थांनाय 5 बोसोराव नुनो मोन्दोंमोन आरो जों बर' माहारिनि बिखायाव बै जारिमिन समाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेलि क्रेडिट लानो नाजानाय पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजानायनि मा दरखार दङ मा दरखार दंमोन हो गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेक खालामनो थाखाय जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखांनायनि बाथ्रा बुंनांगौनि मा गोनांथि दंमोन जेबोथ' गोनांथि गैयामोन अब्ला बेफोरनि माखासे बुंलांनाय बाथ्राफोरा गावसोरनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखाय बर' फिसाफोरखौनो माने पलिटिकेलि डिभाइड खालामजुबना दोननायनि मोनसे गाज्रि षड़यन्त्रमोन नाथाय बिसोरो थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों उल्था मोनसे फिथाइनि रिजाल्टखौ बिसोरो मोननो हादों जेराव दिनैयो जानो हागौ मानगोनां फर्मब्रह्म बिथांमोना बे थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि जाबायदि रिजाल्ट मोननो हाबाय बे रिजाल्टखौ बिसोरो दिनैयो नुनानै आरो दिनैनि बे समाव गोसोखांनानै बिसोरो लाजियो बे बाथ्राया सैथो
मिथिबाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन ना 5 बोसोर बिटिआर गभ होननानै रायजो राजाफोरखौ थगायबोदों 5 बोसोर जेराव बिटिआरआ गभार्नमेन्टआनो नङा बिटिसिआसो गभार्नमेन्ट ना होमबा बिटिसि गभ बिटिआरआ जाबाय बै गोदोनि बिटिएडिनि मुंखौ रिनेम खालामनानै सोलायनानै रिस्लायनानै लाबोनाय बिटिआरसो ना होमबा बेखौनो बिटिआर गभ बेफोरबायदिनो थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना पलिटिकेलि गभ जानानै थानांबाय नंगौना नङा मानव गिदिर रायजो राजा एफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि